Tripura hojalai chungsanai chini mantena marayala DSN hojalai chungsanai chini mantena marayala choba koto cholinai chini mantena marayala choba koto cholinai chini hai want justice we want Rumas grade we want Rumas grade BBC hi Tripura board nibatjak Tripura board nibatjak তিনি এজ এ এমডিসি হিসাবে ফাইমানিয়া তিনি এজ এ ত্রিপুরাসা হিসাবে মাফাयो কারণ जों যতবো সাইমানো চিনি যে ত্রিপুরাসা বু ল্যাঙ্গুয়েজ বে সুইনাই অবনি অধিকার বু স্ক্রিপ্ট বে সুইনাই অবনি অধিকার जों তাবক মায়া চিনি হা তঙই जों তাবক অবহাইকে जों ক্লাই তঙু চিনি যারা স্টুডেন্ট ব্রংনি অধিকার কरै তিনি রোমান স্ক্রিপ্ট बै सुइकाय एफआईआर खालायजांनाय हिनि अबहाय गोबां मा खामानि बिसिंतै जों तिनि सिनि टीआईएसएफ नि उङै तिनि जारा स्टुडेन्ट नि उङै तिनि बन दाखोखा अ बन नि उद्देश्यखा तिनियो सारा त्रिपुरा राज्यखौ जों फुनुंनाय जे जों तामो लैंग्वेज बै तामो स्क्रिप्ट बै सुइनाय तिनि ककबरक लैंग्वेज न अबनि बागै सिनि अधिकार न मारनानि बागै तिनि जों नुखा बीजेपी नि जारा एमएलए तंनाय जारा मन्त्री तंनाय तिनि आईपीएफ तिनि जारा मन्त्री तंनाय तिनियो ककथाइसा सानानि अधिकार करै बंनि तिनियो बरकबो अजागा फायै तिनि आगे सिनि दफा हिनि बरकबो सानानि नांमानि तिनि अतुल देव बर्माना नायदि तिनियो बांला स्क्रिप्ट बायसे सुइनि नांनाय देबरनागरिक बाय सुइनि नांनाय नि गोबां मा ककसाइ दङ किन्तु अथस बिनि बसाजों थों बिनि बसां थों ताबो इंलिश मीडियम परि दङ अब हायके बुइनि कक बाय साबि गुरै रोजागै हायके चिनि दफानि बिसिङो चिनि दफाना थङै दङ अबरंनो जों मा बुजिनाय जों तिनियो रामपदन नुखा तिनियो आगे मन्त्री तंफुरु साइ दङ जे आंसे एडिसिनि बफा तिनि एडिसिनि बफा बियां थां जों क्वेश्चन खालायनि मुसुङो बरंनो जे रोमान स्क्रिप्टनि बागै बरक तिनि वान सुक जागिया अबनि बागै ताखुकते बुखुग्रक जों सानि मुसुङो जारा जोंनि प्रेस मिडियानि बिसिंतै चिनि अ मानथाय अधिकार न जदि मायांखला जों नन स्ट्राइक माने स्ट्राइक जों सब समय तंनाय इनडिफिनिटली जों स्ट्राइक खायनाय चिनि स्ट्राइक जे लगातार रङै तंनाय कयदिन नंनाय जों अब साइमेया किन्तु जतदिन पर्यन्त चिनि स्टेट गभर्नमेन्ट जोंनो अधिकार न रैया अतदिन पर्यन्त चिनि अ स्ट्राइक न तंनाय एवं जों नायो चिनि जारा त्रिपुरासा तंनाय जारा तिनि स्टुडेन्ट तंनाय बरंनि अधिकार जाते माननानि बागै जों तिनि अचबा जों थैयासा खालायनाय नांखांखाय 100 दिन पानंथुं चिनि चबा चगला जतखन पर्यन्त चिनि रोमान स्क्रिप्ट न माया अबनि बागै जों तिनि नुगै मानखा चिनि जारा स्टुडेन्ट तंनाय चिनि जारा त्रिपुरासा तंनाय जतबो इरो फाइलै जा देबो फाइ दङ देबो फाइनाय चिनि फानरा राग्रनानि बागै एवं आं वानसुगो चिनि तिनियो जारा चिनि त्रिपुरासा हिनि वानसुगनाय बरक तिनि इ जागा फाइजा जारा तिनि नुगो तङैबो तिनियो बरकबो तिनियो रोमान स्क्रिप्ट न सानै तंनाय रंनोबो हामबाय बरकबो तिनियो खनामनि साला फाइनाय तेनि दिनि साला फाइनाय जाते चिनि अचबा जयासक जों खालायलायनाय हनि जों वानसुगो तिनिने जे रुट ब्लक बिसिङा कोनो प्रब्लेम बा कोनो महासरा जंजाल दङ जों ताबो पर्यन्त कोनो प्रब्लेम करै चिनि जारा पुलिस प्रशासन दं बरक जोंनो सापोर्ट खालाय दङ एवं कारण बरकबो जत सिउ जे चिनि मानथायनि जे दाबि अ दाबि नायज्य दाबि चिनि लैंग्वेज न जों बु स्क्रिप्ट बै सुइनाय अ अधिकार जों तिनि त्रिपुरासा हानि बसाङै जदि जों मायांखाय बरक गोबां मा तिनियो नुगै मानखा चिनि जारा त्रिपुरासा तंनाय बरकबो तिनि साइ मानखा जे चिनि अधिकार न माननानि बागै जों चबा खालाय दङ अ चबाना केबो चिनि बादा बिपद खायगला एवं आं वानसुगो जतनि बागै अ त्रिपुरासानि बागै अ लैंग्वेज जे रोमान स्क्रिप्ट बै उंथुं जे चिनि जे स्टुडेन्ट रक जे नायमानि बु स्क्रिप्ट बै सुइना अ स्क्रिप्ट न जाते जों मानथों
जों अबनि बागै जोंनि स्टेट गभर्नमेन्ट जोंनि केन्द्र जों आपिल खायो जाहाथे जोंनि मानथाइनो जों माननानै अधिकारनो जों माननानै बागै दिनै ए रोड ब्लक बिसिंतै माने तामा तामा गारि रक पास खालायजागोन जों दिनै যারা বিয়া কাইলা পান্ডা অবরাवनो जों पास खालाय दङ এবং যারা एम्बुलेन्स যারা इमार्जेन्सि गोबांमा যারা असुस्थ दंनाय तिनियो एम्बुलेन्स उंथुं तिनि तै गारि उंथुं বিভিন্ন जे माने नांमानि इमार्जेन्सि नांमानि अबरावनो जों पास खालाय दङ आसा तिनने जे तामाने सानाय तिनि जे Choba रोमांस स्क्रिप्ट तैयै तामानाय पार्टी हन्या कारै नोंबो फाइ सबाय हा जे एमडीसी हन्या कारै रोमांस स्क्रिप्टनि बागै ताबाबो काबंमा दङ जे त्रिपुरा हागा जे तामाने सानाय काबंमा पार्टीनि मन्त्रि हन्दी एमएलए हन्दी बहला तामाने बाय फाइजा नों तामा सानाय तामा मेसेज नायनो बुं तिनि आं सानि मुसुङो जारा तिनि मन्त्रिनो लुप खायै बा तिनि मिनिस्टार उंमानि बिसिंतै बा एमएलए हिनि साकसाइनो तरजाकमानि बरकनो आं कयनि मुसुङो निनि एमडीसी ईएम तिनि जेफा निनि एमएलए फानंखा बा निनि मन्त्रि फानंखा निनि मेयर मात्र 5 बছरनि बागै किन्तु सिनि भबिष्यतनि बागै जारा तिनियो ল্যাঙ্গুয়েজनि बागै जों जे प्रब्लेम उइ तंमानि स्क्रिप्टनि बागै जे प्रब्लेम उइ तंमानि अब किन्तु सारा जीवननि बागै अबनि बागै बरंनो बां कयनि मुसुङो नरकबो नरकनि हयते नरक सापोर्ट खालायनि नाङो नरकबो तिनियो आन्दोलन खालायनि नाङो तिनि जों दुर्भाग्य मन्त्रि जारा तंनाय जारा एमएलए तंनाय बरक तिनि सापोर्ट खालायमानि बिसिंते सापोर्ट खालायना किन्तु डाइरेक्टलि सापोर्ट खालायमिया अबनि बागै आं बरंनो वानसुगो जे मन्त्रि एमएलए कतरिया तिनि दफासे कतर दफानि बागै जों सामुंमा तांनाय हामबाय प्रेस मिडियानो पुइला सिनि जों दिनै साउथआव दिनै टीआईएसएफ बाय टीएसएफ दिनै जॉइंट मुभमेंट प्लास दिनै त्रिपुरा सरकनि तामनाय जे मानथाय सकथाय मसिनि त्रिपुरा सरकनि अधिकार नट ओनली फॉर पार्टी अम जत सिनि त्रिपुरा सरकनि बागै बिकॉज तामनि हलाय मसिनि तामनाय सिनि अधिकार सिनि भाषा सिनि ककनो जों सिनि तांबाय सुनाय छुया अम सिनि तामन्थाय अधिकार दङ जों सिनि बुनो तामन्थाय सिलेक्शन खालायनानै जों फरायनानै इन स्टुडेन्ट रकनि प्राय 99.9% जत सापोर्ट खालाय जे रोमान स्क्रिप्ट ओके सो अर तामन्थाय गभर्नमेंट त्रिपुरा गभर्नमेंट रक अमनो तामन्थाय जे इन पॉलिटिक्स नि पॉलिसी थैन दङ अलाय इदर जों अबन बायनो जब थांनाय विगत बছর जों नुइ दङ जे तामन्थाय दुइटा ऑप्शन रो तबक ओनली ऑप्शन कायसा रै रो जे बांला स्क्रिप्ट बाय मासुनाय ने त्रिपुरा बुद्र जों अबन बायनो अबन जों माने माया जों नाव रोमान स्क्रिप्ट बो नाव कारण बिकॉज तामन्थाय रोमान स्क्रिप्ट बाय जे इंग्लिश लैंग्वेज बाय सुनायनि बागैबो तामन्थाय जे बर' गोबांमा प्रॉब्लेम मंनाय ओ प्रॉब्लेम रो स्टूडेंट नो प्रॉब्लेम ने फेस खालायनो तिनि जों इदर स्ट्राइक मा खालायो सिनि साउथ रो तबक जों इन जुलाइबारी टू साब्रुम रोड जे तामन्थाय नेशनल हाईवे द्रसं तबक जों पिकेटिंग खालाय स्ट्राइक खालायनानै जों आसुग लायजा अन बायनो जों सिनि इनडिफिनिट अनिर्दिष्टकाले जों बन दाकायनाय बिकॉज तामन्थाय इने राइटिं जुदि सुयै रैया हलाय जों तिनि इनडिफिनिटली बन्द तंनाय दो आसा साउथ डिस्ट्रिक्ट बो जागा कासो जा साउथ डिस्ट्रिक्ट तबक जरा सीमानि मते सिनि बिचनु मुनु कायसा दङ इन सान्ट्रि बजार कन्स्टिट्युएन्सी इनि जलाइबारी कन्स्टिट्युएन्सी नि अंडर दङ सिनि तामन्थाय साइसिरामबारी पार बाजार नियर बाय TSR 11 battalion TSR camp okay all इधर साइटा कन्स्टिट्युएन्सी नि दङ सिनि मुनु तारपरे साब्रुम ते रिस्टिमुक ते सिनि जुलाइबारी इधर साइटा कन्स्टिट्युएन्सी नि इधर जत इधर जों मिलित भाबे इन विथ स्टूडेंट जों जत इन पेरेंट्स जत जों बाक्सा खलायै इधर जों तामन्थाय जों स्ट्राइक खलाय जों आसुग लायजाबदो आसा नने तिनि जे रुट ब्लकनि बिसिंतै नक बसुजरा खाखलाय जे नने जे दाबि जे रोमान स्क्रिप्टनो मानाय हनाय दाबि माननाय मानजाबो स्टेट गभर्नमेंट खानेसे रियाले जों सिनि इनडिफिनिट जों सोलै दंनाय सिनि कायसा दङ तामन्थाय किंग मार्टिन लुथार कायसा सामानि दङ कर अधिकार केओ तामन्थाय एने देना अधिकार सिनि नीति হয় আদায় করে নীতি হয় অবনে जों ফলো খালাयनाय सुजा कर जो अधिकार सिनि अधिकारनो जों सैलानाय केबो रिया बनो जों सि दङ सिनि तामन्थाय जे तामन्थाय पूर्व पाकिस्तान जे जराव तामन्थाय जे ब तामन्थाय पाकिस्तान पूर्व पाकिस्तान पश्चिम पाकिस्तान जरा जे जरा जे भाषानो तै आंदोलन खालाय माने हे सि जरा नुवा तामनो जे तामन्थाय पश्चिम पाकिस्तान नि जे साव जे फुस खालाय जे तामन्थाय पश्चिम पाकिस्तान जे बर्तमान ता बांग्लादेश बं खालाय जे उर्दू भाषाबाय नक मासुनाय हिनै किन्तु ब माने मैया जे बेंगली जे मुस्लिम रो ब माने मैया तान बाय माने मैया बंनि निर्दिष्ट एकटा मातृभाषा दं
सेम टू सेम न जोंबो सिनि जुदि बासानो जुदि जों सिनि अधिकार सिनि बासानो जों तांबाय सुनाय सिनि अधिकार न जों रियालाय जों सैलानाय सुजा करक चैलेंज सैलानाय जों सिनि अधिकार न जों तामन्ताय आदाय खालायलानाय जों अबनो तामन्ताय सिनि स्ट्रिक्टली जों साव जों सैलानाय जों सुजा करक रियालाय आसा सिनि जे त्रिपुरा हास्तिनि जे सिनि त्रिपुरा सरक तामानाय दाबि हिन्दी बा सिनि जे डिमान्ड हिन्दी बनो साननि थांलाय जों तामाने बागै आखलाय बार बार खालाय माने जबा खालाय बसे मानजा तामा साना नों बुनते जबा खालाय मानजाबो तामता इन पॉलिटिक्स ट्रिक थिं दं सिनि त्रिपुरा इन 70 सुदु अमया सिनि ककबरक बासाना प्राय तामन्ताय 45 years above point जों दाबि खालाय माने किने तामन्ताय जों कायसा दखाबाय जों थंजाय दं जों सि दं अबनो सिनि सबा 6 जरा सबा 6 जानि बायना जों मानजा चाइ दं ताबकबो 6 जे टारगेट दंमानि 6 जे सबा दंमानि ओ सबा 6 जा ताबक तो इनडिफिनिट खालायजाक बुले ताबक तो इनडिफिनिट आगे हालका खालाय नुहना बो ताब इनडिफिनिट सुजा करक रिया माने से सुजा करक जों आदाय खालाय लानाय जों जे मोटिभ हाबो जों तामन्ताय आव खालायनाय अबनो तामन्ताय आदाय खालाय लानबाय जों प्रस्तुत दं सिनि त्रिपुरा सराव आसा मिया थांनाय साला जे ससियेल मिडिया राव नुवर जे सिनि बीजेपी आईपी टी काथाला जे सिनि मंत्री त्रिपुरा सा मंत्री रो रोमान स्क्रीन बागै तमा स्टेट गवर्नमेंट बाय सालाय दं हने तमा इनफरमेशन बने इनफरमेशन तो मानिया बरक जा सालाय दं स्ट्राइक न उइथड्र खालाय लादि नि सा इन मे बी जनजाति मोर्चा रंनाय सो आं बंनो रिक्वेस्ट खालायो तिनी कायसा तिनी त्रिपुरा बुथ द्रसं कायसा बंनि त्रिपुरानि जे कायसा ककबरकनि कमिटि सनाम जाबजाक हे जेमन तामन्ताय कमिटि सनाम जाक माने बिसिंते सिनि डॉक्टर एक्स एमएलए अतुल देर बर्मा बिनि तामन्ताय त्रिपुरा बुथ द्र बिनि जे प्रेसिडेंट नि याव जे तामन्ताय मेमोरेंडम कॉपी प्लस बो बांग्ला स्क्रिप्ट बाय सुदि हनै बो पोस्ट खालाय माने दं सिद्र इने तामन्ताय गवर्नमेंट नि कमिटि नि अनुसारे ककबरक कमिटि सनाम माने बिते बो कन्वेंट सिद्र इनि सानि मुसुबो डॉक्टर अतुल देर बर्मा एक्स एमएलए बिनि बसासो दिल्ली द्र परियो इन इंग्लिश मीडियम द्र बलासियानि दरकार एकजन बो बिनि बसानसे बो इंग्लिश मीडियम द्र परियो त्रिपुरा द्र बो सिनि त्रिपुरा रंनि जे फ्यूचर जे गोबांमा बसापति रंग तनाय बो डिप्राइड खालाय दं बलासिनानि दरकार तामन्ताय बो निजर बसानो दिल्ली द्र तामन्ताय आव इंग्लिश मीडियम द्र पररो बो इद्र खालाय बांग्ला पररो दिने व्हाई So mo game planning mo politics na game planning mo lasi masin sa bini thaniyo mo masangiya bo nin basano bangla medium dr poror phadi judi na hunlai nang bangla bai nang borok na idro post khlai nang nini basana la dili nang english medium dr poriyo lasi ani durgat nang obon bai nang sani musu जों त्रिपुरा सरक तामन्ताय जे ine तामन्ताय नेता मन्त्री रकनि कुनु आव ग्रै ine तामन्ताय सारा त्रिपुरा दर जों नाव जे रोमान स्क्रिप्ट अमनो स्राय